खोनानाय बायदियावथ' आदाया माथो इन्टारनेसनेल बाजेट लाबोगोन बायदि खोनादों। आयो रायजोफोर कमेन्टआव बुंहरलाय आदा आलफ्रेदा बर'खौ लानांगौ ना इन्टारनेसनेल लानांगौ कमेन्टआव लिरहर मामा कलसो खालामलायलांसिगोन होनबालाय ना सोरबाफोर सानो आंनो गोरोंखा आं जेबो सोलोंनांगौ गैया बे माने सबसे जाम्बा मुर्खसिन आरो सोलोंनानै लानो हानांगौ there is nothing late in learning औ बेनो गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय दिनै आंजों आदा आलफ्रेड खुलुमबाय बेनिफ्राय फंबाय इंलिश मेकार खुलुमबाय दिनै मा होननानै बुंनो गोसोआनो बोरैबा मोनलायलाङो मानो होनोब्ला बर' हारिनि नायल' जाल' इन्टारनेसनेल इउटुबार सानैबो ट्रेभेलिं आलफ्रेड इंलिश मेकार फंबाय बुंनो गोनां माने रावानो गैया जों सापर्ट खालामनांगोन आरो आंनि न'खरनिफ्राय आरो आंनिफ्रायथ' बिग सेलुट हाजासे थैनाया लासै माने आं जानो गारनानैब्लाबो माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला आं सापर्ट खालामनो रेडि आदामोन होनखायो आं थेंक इउ हाजासे होनखायो आं जेब्ला आंनि खामानिफ्राय फैनायनि उनावब्लाबो दिनैथ' आं हाया माबा मोनसे मिटिं आंनि जायगायाव मिटिं बायदिसिना जायोब्ला नोंसोरखौ मोसानो सल' खननो मोसानो रोङाब्लाबो मोसानो होगोन सल' खननो जा फंबाय इंलिश मेकारखौ माने सल' खननो होनाय जागोन दाथ' आं गैया आं हाया जेब्ला आं थायो जों बर' हारियाव नोंसोरबायदि मानसिखौ जोंनो नांगौ बर' हारिनि थाखाय इन्टारनेसनेल इउटुबार जोंनि बर' हारिनि बेनिफ्राय जों दिनै बाथ्रा सावरायगोन फंबाय इंलिश मेकारजों आंजोंसो आदाजों फंनैसो बाथ्रा सावरायनो ना फंबाय आंखौ रस खालामसै बाबरे बा आगोलनि खिथेरखौ लानो नागिरबाय नामा दिनैलाय फार्स्टआवनो मायबा बुंग्रोनोबा बुंग्रोजागोन सानैबो दे सोंदो फंबाय इंलिश मेकारा दे जागायनोसै दिनै खेबसे नङा खेबनै नङा आंखौ जा आदा आलफ्रेडा बिदा गिदिर होनना बुंनांगोन हाबानि बागै गोबां सोंबाय नाथाय गावनि बागैथ' जों रावनिबो इउटुबाव नुवाखै गावनि बागैबो नुवाखै बयबा थांगासिनो दोङो मेक्सिमाम जों 26, 27नि उननिफ्राय जोङो हाबा खालामनायनि साननांगोन मानो होनबा गथ' गथायनि बाथ्रा दोङो आंथ' खदाय रायजायो जेखिबो सान्थि गैया आंहा माने हाबानि माबायो आरोना आदाया मा सानमारदो जेरै नोंहाबो बेबायदि सिटुएसनाव दं आंहाबो बेबायदि एखे सिटुएसनावनो जानानै दं सेम सिटुएसन सेमथारना जेराव थाङो मा सानदो बेनिफ्राय जेब्ला सम सफैगोन अब्ला गावनो गाव जागोन आरो बयहाबो माने टाइम दं आरो जेब्लानाखि नोंना कारेक्ट टाइमा फैया मोनफ्रोमबो नोंनि बे हास्थायनायखौ मोननाय नङा सोरबा माने उन्दैयावनो जेनेबा 16 बोसोर 17 बोसोरावनो हाबा जायो सोरबा 25 बोसोर सोरबा 30 बोसोर सोरबा 35 सोरबा 40 सोरबा 50 बोसोरावबो हाबा जानाय दं दा बेनो आरो माने सम बयनाबो समा एखे नङा सोरनाबा सिगाङाव फैगोरो सोरनाबा उनाव फैगोरो सोरनाबा राइट टाइमाव फैयो बे हाबानि खेथ्रआवल' नङा बे नोंनि बे लाइफनि साक्सेस आदा आलफ्रेडा माबायदि हिनजावखौ लुबैयो जेनेबा माबायदि क्वालिटिस नांगौ नोंनि फिउचार वाइफनि थाखाय माबायदि क्वालिटिस लुबैनो फिउचार वाइफ बेनो जाहैबाय मोजां आन्डारस्टेन्डिं खालामनो हानाय जाहाथे आङो जेरावखि थाङा मानो जोंथ' जेनेबा ससियेल मिडियानि मा होननांगौ बेखौ जोङो ससियेल मिडिया पार्सन जाहैबाय हाउसवाइफखौ नांगौ ना माखौ साख्रियालखौ नांगौ दा बेनो आरो जों माने ससियेल मिडियानि मानसि जाहैबाय नालाय सानफ्रोमबो जों सोरबा नङा सोरबा फैनानै सेलफि लाफैयो स्टाफ माने बेफोरखौ नुयोबा माने मिसआन्डारस्टेन्डिं जानो नाङा हजम खालामनो हानाय जानांगोन जेनेबा नोङो बिसिजों बहाबाफोर प्रग्रामफ्राव थांफ्लांबाय सोरनिबा हाबा जानो बा सोरबा माबा बार्थडे पार्टि बा माबा माबि बाहाय जेनेबा फेन्सफ्रा जेनेबा साबस्क्राइबारफ्रा फल'वार्सफ्रा नुनानै सेलफि लाफैगोन बेफोरखौ नुनानै जेलास जायोना हिनजावफ्रा आजिखालि बिराद दा बेफोरबायदिनिफ्राय माने हजम खालामनो हानाय जानांगोन आरो साख्रियालखौ नांगौ ना माखौ बेखौथ' बुंनो हाला दा बुंनो हाला साख्रि गैयाबाबो जायो सोरबाफोर जुदि माने ट्राभेल खालामफैनो हानाय बेफोरबायदिबो ना आरो न'आवबो थानो हानाय न'खर दानो हानाय ना गथ' गथाय फेमिलिखौ कन्ट्रलाव दोननो हानाय ना फेमिलिखौ मोजाङै मोजां नायलांनो हानाय बेफोरबायदि मोनबानो जायो आरो खोनानाय बायदियावथ' आदाया माथो इन्टारनेसनेल बाजेट लाबोगोन बायदि खोनादों आयो
मानसिफ्राथ' सानो आंखौ जेरावखि थाङा माने बेथ' बर' हिन्जाव लाखानाय नंला बाहेरायाव ओरैबायदि बेरायना फैबाय ओरैबायदि हिन्जावफोरजों लोगो मोनबोबाय ना मानसिफ्रा बिदि सानो आरो बेथ' बर' हिन्जाव लानाय नंलालै बेफोरबायदि आरो बेफोरबायदि ओरैबायदि इन्जय खालामनानै फैबाय बेयो गोदान सिख्लाफोरजों गुबुन हादरनि बेफोरबायदि साननाय दं आरो ओरैबायदि माने मिसकनसेपसन दङ मानसिफोरनाव दा बे आरो खिन्थु सोरबा दङ आंनि फेन्सफोर सोरबा साबसक्राइबार है फरेननिखौ लानांगौलै बेफोरबायदिबो दङ माने एभ्रि कइन हाज ए टु साइड होननाय दंना कइनाव हेड एन्ड टेल थायो आरो बिदिनो नोङो पजिटिभ साइडनिफ्रायबो दङ नेगेटिभ साइडनिफ्रायबो दङ दा नों मारैहाय हेन्डेल खालामनो हायो बेफोरसो आरो दा आङो जेबो बुंथ'नो हाया फिउचार गावआव फिउचारखौ रावबो मिथिया इसोरसोल' मिथिगौ ना गावनि फिउचारखौ नोंथ' मिथिया गाबोनबा मा जागोन माबा थांनानै सोरखौबा मोजां मोनफ्लांलाबायनोबो हागौ आरो लगे गोसथोनानै हाबाबो जानो हागौ नों माने जेबो बुंनो हाया सोरबा 10 बोसोर गोसथोनानैबो मोनलायो 15 बोसोर गाहाम गोसथोनाबो मोनलायै दं 8 बोसोर गाहाम गोसथोनाबो मोनलायै दं सोरबा 1 घन्टा रायलायनायावनो गोसथोलायनायावबो मोनलायो गहराव नांनाया मोजां लाइफआव मोनफा माबा थायो जिबनाव आरो दा आंनिफ्राय बेनो आरो क्लारिफिकेसना नोंथांमोनहा बुजिखाबाय जानो हागौ एसेबां पिएचडि लासै फरायबाय दिल्लीयाव सासेबो गैयामोन दङ माखौ दंमोन दिल्लीयाव आंना दंमोन बर'थ' नङा बेबो बर'आनोमोन जायो बेफोरबायदि जायो बेनिफ्राय आंथ' सानो इउटुबार ना इन्टारनेसनेल इउटुबारखा गुबुन जायगानि मोनबोब्लाबो जेबो लस गैया बायदि मोनो आंनियाबो बेनो साजेसन सानोना दा आलफ्रेडआ इन्टारनेसनेल बाजि लाबोनांगौ बर'खौ लानो नाङा मानो होनब्ला जोंना बर' पपुलेसना खम जोंना बर' पपुलेसनखौ आवगायनांगौ बारायनांगौ पपुलेसनखौ बारा बानायनांगौ पपुलेसनखौ बारा बानायनांगौ बेनिखायनो सासेखिनिखौ बर'आव लाबजायो आरो ना सासेखिनिखौ गुबुनाव मोनोब्ला बेखौ लानानै हाबा खालामनानै सासे बर'बो सासे सानैबो लाजायो सानैबो सानै बर' सासे इन्टारनेसनेल सासे नामा गोनांथि रायजोफोर कमेन्टआव बुंहरलाय आलफ्रेडआ बर'खौ लानांगौ ना इन्टारनेसनेल कमेन्टआव लिरहर पलसो खालामनायलांसिगोन होनबालाय ना अबे बांसिन कमेन्ट फैयो बेखौनो डिसाइड खालामनानै आदा रायज्लायखागोन आरो सानै नांगौना सासेयानो मोजां कमेन्ट खालाम इन्टारनेसनेल ना लकेल जोंथ' लुबैबाय जों सानैयाथ' इन्टारनेसनेल फार्स्टआवनो कमेन्ट खालामथार जोंखौ गाज्रि मोननाङा इन्टारनेसनेल ला होननायनि थाखाय गाज्रि मोनना माने सानदो आरो नांगौबो जोंनो गोनांथि माने बर' दख'ना गानहोनानै इउटुबाव देखायबाय थायोबा नों लांफाबाय थायोब्ला बेसेबां समायगोन सासे इन्टारनेसनेल फरेनार सिख्लाखौ बुजिगोन कि बर' कमिउनिटियाव लांदों लांनानै दिनै माबायदि इउज खालामदों बिसोरबो नुगोन एसेबां फिल जाबावगोन ओइ फैनो गोनां समखौ नाहरोब्ला गिदिर मोनसे फिल जाबावगोन आरो ना आं सानो आदैया मा सानो जों बेखौ मिथिला कमेन्टआव लिरहरदो रायजोफ्रा कमेन्टआव दाबिलायदो सोरना बांसिन कमेन्ट माबा जायो फैयो बेखौनो जों सेलेक्ट खालामगोन आदानो बेनिफ्राय दा साननायाथ' जेबो गैखाथारा नामा माने 2 बोसोरसो लाथारनांगोन बा लासिगोन बिदि जेबो सानथाराखै एसे सानहांदों लासै सानहांदों ना एसे टाइमाबो त्रिसनि ससेयाव थांबाय आं बायदि थांबाय अब्लाथ' साननांसिगोन हेन्डसामबो सिन्था गैया माने 40 जाबाबो जेबो टेनसन गैया आदा आलफ्रेडखौदि बोराय नुगोन नुनायानो नङा महरानो बोराय स्टाइल नंखाया आंनि बायदि हाराव बिदि रामखौ फंबाय नों बुंलाय बेनि हाइटखौ बुं बेनि बडि स्टाइलखौ बुं बेनि नायनो मोजां बडि दं हाइट दं माने 40 थांबाबो बा सिख्ला गथ' मोना बे नंखायानो फैखागोन आरो दिनैनि सिख्ला गथ'फोरा ओरैबायदिसो सानो आं बुंना होनसै फरायफुबाय थानाय गथ'फोरा बोरायफोरासो अनोलै मिथिबाय गोबां दङ एक्सपिरियेन्स आं बुंबाय माने जेनेबा फरायनायखौ बुंलां एसे माने ना बारा गिदिरबो नङा उन्दैबो नङा गिदिरासो अनोलै होनना मिथिबाय माने इसोरो नुयोना गिदिर अननायखौ नुयोना ओरैबायदि सोलायबाय होमब्ला आदायाथ' ओरैबायदि हेन्डसाम आरो मास मोननै खारोब्ला आदाखौथ' माने 25 बोसोरनि बायदिसो नुगोन बेथ' नंगौ आं दा माने
मास मोननै नों खारगोन नोंनि बडि स्टाइल बा हाइट स्टाइल माने सेंग्रा मानसिया बेफोरबायदि जानांगौ न' इंलिश मेकार फंबाय आं माने एक्सारसाइसआव गैथ'वा नालाय लकडाउननिफ्रायनो गैयो आङो बेनि थाखाय माने एसे वेटआ बारायबाय आरो एसे वेटखौ खमायफिननो नाजानांसिगोन जोबोर मोजां मोनबाय अब्ला सानहांदो औ हाबाखौथ' गाजा गोमजा जागोन जोंबो जेसेबां हायो मदद खालामगोन आरो जोबनायाव मायबा बुंनो फंबाय इंलिश मेकार आरो आदा आलफ्रेड लास्ट जोबनायाव फंनैसो मा बुंनो सानदों मोजां बाथ्रा आं फंबाय मोजां बाथ्राखौ बांद्राय बुंनो रोङालै बिराद मोजां बुंदो फंबाय नोंनि भिडिअ कमेन्टखौ नाय ओरैबायदि मोजां मोनदो ओरैबायदि माने बाख्नायथाव कमेन्ट बेफोरबायदि माने सोलोंनो मोनदोनो फंबायमोना दे गिदिर गोलावफ्रा बुंदो दे आंनिफ्राय बुंनांगौआ बेनो जोंहाबो जेम्स ब्रादारनि थाखाय थाबैनो गोदान नागिरनांसिगोन बिथाङाबो माने गोसो दङ नाथाय बुंफ्लंनो हाया मानो होनबा मोननै गाहाम जाथाय जानानै थांबाय गह्र नांनानै थांबाय बेनि थाखाय माने एसे गोसोखौ बोरैबा माने लाजिनाय मोनो गोसोआव हास्थायनाय दंबाबो आरो बेनि थाखायनो सोरबाफोर मोजां मोनखुमानानै दंबा डाइरेक्ट थब्लां न'आवबो फैनानै बुंफैनो हागोन बा लोगो हमफैनो हागोन बेफोरबायदि आरो चोरी चुपके नङा डाइरेक्ट न'आवनो फैनानै आराम आं फसायबाय आंखौ फसायना फसाया आं थालांनोसै बेफोरबायदि आरो चान्स दं नुवाखै अपेनलि फोरमायना होखाबाय बिथाङा दा नोंथांमोनहा गावबा गावनि मोजां मोननायखौ खिन्थाफैनो हागोन आरो फोरमायनानै होफैनो हागोन दा बिथांनि सायावसो लाखिगोन ना लाखियैया बेनोसै आरो अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो लाखिनोसै थांनानै थायोब्ला बेफोरबायदिनो जमा लोगो मोनलायबाय थागोन आं सानो बेखौनो आसा खालामबावबाय इयुनाव बिदिनो आरोबाव लोगो मोनलायगोन जोंबो लोगो मोनलायगोन नोंसोरनि गेजेराव बेफोरबायदि रायलायनानै देखायगोन जिबना मोनसेल' जेबो गैया जेसेबां हायो जोङो आवगायलांनो जोंबो नाजागोन आरो जों रोंनायखौ नोंसोरनो जों कन्टिनिउ शेयार खालामगोन जों मा नुदों मा नुवाखै जों बेखौबो नोंसोरनो फोरोंलांनो नाजागोन आरो जों नोंसोरनिफ्रायबो गोबां सोलोंनो गोनां दङ जोंहा माने जोंदि गोरों जोंथ' गोरों नंखाया जों सोलोंगासिनोसो दङ इउटुबनि गेजेरजों सोलोंनाया जोबा बयहाबो सोलोंनाया मालाबाबो जोबथा नङा नोङो जोनोम जानायनिफ्राय थैबासो जोबो आरो नोंनि सोलोंनाया जुदि सोरबाफोर सानो आंनो गोरोंखा आं जेबो सोलोंनांगौ गैया बे माने सबसे जाम्बा मुर्खसिन आरो सोलोंनायाव उन्दै गैया गिदिर गैया जेनिफ्राय माने नोङो मोजां गियान मोनो बेखौ लानांगौ उन्दैनिफ्रायबाबो एखमबा फिसाफ्रासो बिमाखौ मोजां गियान होयो बेफोरबायदिनो आरोना फंबायफ्रासो बिदाफोरखौ मोजां गियान होयो बेफोरबायदि आरो बिनानावफ्रा बिदाफोरखौ बा बिब'फोरखौ बेफोरबायदि आरो सोलोंनायाव लाजिनाङा गिदिर जा उन्दै जा जेसेबां मोजां सोलोंनाय जोङो सोलोंनानै लानो हानांगौ बेनो अब्ला फोजोबसै मोनाबायबो खोमसिबो जालायलायबाय खुलुमबाय गोजोनथों हापि निउ इयार